guys, gobaव समनि उनाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दायो बरनि हाट थांगोन मोनसे बुस्थु लायनो। नोंथांमोना नायबाय थादो, भिडिअखौ जोबजासे नायबा गम मोनगोन मा बुस्थु लायनो। मास्क गानना लानोसै, थांबाय थानोसै। जेब अखाबो हादों, सान्दुं दुंदों। बेनिफ्राय आङो बरनि हाटसिम थांनो अट' मोननांगोन। अट' मोननानै थांबाय थानोसै ना मा बुङो। बे जाबाय GS रड, बिथिंहाय गुवाहाटि थाङो, बिथिंहाय शिलं। आं दायो अट'नि इन्टिजाराव, अट' फैबोला गाखोना थांसै। बहुत सम जाबाय नेनाया, फैयाखै माथो। टाइमाबो 12टा जासिगोन। बार'टानिफ्राय आरो बन्द नालाय दखानफोरा। नेनोसै आरो दसे। नै फैगासिनो। मेघालयनि अट'आवहाय गासैयावबो मिउजिक सिस्टेम थायोआनो। बोराय जाजोब्बाय अब्लाबो हेभि गाबखायो, तामामखा। फाइनालि आं बरनिया टाउन मोनबाय। बिदि सिगाङावहाय टाउन आरो माहाय दंबावो। आंनि खामानिया बेयाव MI सावमिन श'रुम। बेयाव थांसै, लायनोसै सामान। लाबाय, लानानै थांसै। अखाबो हादों, थाब थांसै, अट' हायदों र'। आं लायनो थांनाय माबाया बेनो, सेल्फि स्टिक MI नि। नोंथांमोनखौ रुमाव थांनानै आनबक्सिं खालामनानै देखायनोसै। दानिया आनबक्सिं खालामसै। बिथिं दं नै सेल्फि स्टिकनि पिकचार। बिथिंहाय जों इंलिसाव लिरनाय दं। बिन लादो 999 डिसकाउन्ट। बिथिंहाय चाइनिसाव लिरनाय दं, चाइनिस, इंलिस, चाइनिस। Manufacturer बिथिंहाय इम्पर्ट बाय Xiaomi टेक्न'लजि इन्डिया प्राइभेट लिमिटेड, बेंगलुर, कान्ट्रि अफ अरिजिन चाइना। बिथिं जेबो गैया। बिथिंहाय MI नि ब्रेन्ड। सिङाव नायनोसै मा मा दं। बे जाबाय
showroomनि bill जेबो गैया सेल्फि स्टिकल' प्लास्टिकआव sol malah so मोजां आलायना लानो हागोन आखायाव सोना लानो हागोन so आं बेखौ माबानि ट्राइपड मडखौ सो नागिरदोंमोन ओमफ्राय बेखौ मोनासै बेखौ मोनबा लाना होबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना माबायदि मोजां सुइस बेयाव दं माबानि एमआइनि ब्रेन्ड हल्डाराबो माउन्टआबो मोजां स' बेफोरनोसै आरो सेल्फि स्टिकआ मा थायो मोजां ब्लक खालामनो थाखाय मोजां जागोन बेखाय लाना होबाय आं बेखौ हमग्रायाबो हेन्देलाबो गोलावथार स' नोंथांमोनखौ स्टिकखौ खुलिना देखायनोसै र' मोनबा माबा स्टेपाव खुलियो बे मोनसे बे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा लगायना नायनो र' उनावहाय नायलाय मोजां दा स' बेखिनियानोसै आरोना भिडिअ'आ भिडिअ'खौ लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों